हाय लोगोफोर बिराद गोबावनि उनावसो दिनै आङो भिडिअ लाबाय आरो लोगोफोर बिराद खामानि बेस्थ' माने सोलाबा जादोंमोन ओंखायनो आङो भिडिअखौनो लानाय जायाखै आरो लोगोफोर दिनैसो आं भिडिअ लाबाय। ओमफ्राय ओरैनोथ' मोजाङैनो दं, नोंथांमोना बोरैहाय दङ? एसे दिनैहाय भिडिअ खालामनो होननानै खालामनाय जाबाय आरो आं लोगोफोर दिनै दा आङो ओंखाम ओंख्रि संगासिनो। बिराद गिदिर जाथाय जानानै थांबाय माने नुगासिनो आङो इउटुबाव। ओमफ्राय बिजनीनि 13 बोसोरनि सासे उन्दै गथ'खौ 62 बैसोनि एथ' बोराय मानसियानो बेफोरबायदि खालामनाया मोजां जायासै, जोंनि बर' समाजनि थाखाय बिराद गाज्रि आरो लोगोफोर। ओमफ्राय आरो लोगोसे रसमा बिनानावनि सोमोन्दैबो एसे बुंनोसै आङो। माने सिन्देल माला गानहोलायनाय मालायनाय जादों आरो दा सोरनि दाय बेखौथ' जों मोनथिनो थांला, माने जाय ससियेल मिडियायाव जोङो जि नुदों बेखौनो जोङो बुंदों। माने बुबानो जायोमोन, बेसेबां बुयो माने बुलायलायनानै आरो सिन्देल माला गानहोनानै आरो ससियेल मिडियायाव हगारलायनाय गावसिनि माबायावबा मा जालायदों जोंथ' मोनथिनो थाङा। जायखिजाया जाय मानसिजों गोरोबलायनाय गैला बे मानसिजों संसार जानायाबो गोब्राब नंगौ बे बाथ्राया। अब्लाबो माने फिसाजो सासेनि मोखांखौ नायनानै बियो थानांगौमोन आरो बार बिदि थांनाया मोजां जायासै। आलदा थाथ'बानो जायोमोन, नांगौबा उनावहाय गावसिनि भुल बुजिया माबा जायोबा ज' थाफिनबानो जायोमोन। अब्लाबो माने हठात जेबो सोमोन्दो बायालाबासिनो बियो आरो गुबुन सासे हौवा बेजोंनो माने थांफिननाया मोजां जायासै आरो बिनि थाखाय हयथ'बा समाजाबो रायजो राजाफ्राबो गाज्रि मोननानै बेफोरबायदि खालामबाय। जोङो मालायखौ बुंनो थाङा, जेन'बा जोंबो सासे हिन्जाव मानसि मालानि समाव मा जायो बेखौ फात्ता मोनाना। माने खाफाल लिरनायबो माखासे होननांगोन, बिराद ग्रह गिदिर दंमोन हयथ'बा बे रसना बिनानावना। बिदिनो जायो, जाय ग्रहफोर थाबाबो बेफोरबायदि जायो आरो लोगोफोर। माने रावखौबो जोङो मिनिनो नाङा बुंनाङा बिदि सानदोंमोन आङो, जेन'बा बुङा सानदोंमोन अब्लाबो बुंबाय आरो आं दिनैहाय माने थानो हाथारासै आङो, बुंनो लुगैनानै आं बुंबाय। आंखौ माबाफोर गोरोन्थि जायोबा बयनिसिमबो आं निमाहा बिबाय, गोरोन्थि जुदि आं बुंफ्लांदोंबा बयनिसिमबो निमाहा बिबाय आरो आं लोगोफोर। ओमफ्राय आरो बै बोराय 62 बैसोनि 13 बोसोरनि उन्दै गथ'खौ फिसौ जायो जेराव, बे बोरायनि सोमोन्दोखौ ओरैबायदि रागा जोंनो ओंखारदों आं खोनानानै, माने नुनानै खोनानानै होननांसिगोन दा। नंगौ लोगोफोर, खायसे बिमा मोना होनदों, लोगोफोरा होनदों आरो जोङो फिसाफोरखौ जेरावबो दोननानै थांनो हायि बायदि जालांबाय आरो लोगोफोर। नै आङो दा ओंखाम ओंख्रि संगासिनो, ओंखाम ओंख्रि संदों आं लोगोफोर। नै खुमब्राजों दाउजों आरो बिराद गोबावनि उनाव खुमब्राजों दाउजों जानानैसो आङो नोंथांमोननिसिम माने भिडिअ लाबोनोसै आरो लोगोफोर। आङो सानगासिनो माने भिडिअखौ आङो लाबोनो, ओमफ्राय आं समनि आंखालाव आरो ओरैहाय गथ'फोरनि एसे फरायनाय मानाय टेनसन, ओमफ्राय आंबो खामानि एसे भिर जादों माने बिनि थाखायनो आङो भिडिअखौनो लाबोनो मोनाखै आरो। अब्लाबो आङो बुंनांगौखौ आं बुंबाय। बिराद मुगैजाथाव खामानि ना बेफोरो मा लोगोफोर, माने जोंनि समाजावबो एथ' गाज्रि बेफोरबायदिया दंमारो आरोना। आयु खोनाफेराखैमोन आङो, नुफेराखैमोन बेफोरबायदि। दस्रा गुबुन हारिफोरनिखौसो खोनादोंमोन, नाथाय दिनै जोंनि समाजावबो बेफोरबायदिया जानो हमलांगासिनो दं। मानि थाखाय एसेबो साननाय माबाया गैला आरोखि, बिसिनाव एथ' जुनाद बायदि महर लानो हमलांबाय लोगोफोर। दा मा खालामबावनो ना, जानायाथ' जाबाय, ओमफ्राय जानायखौथ' सोरथो हमथाबावनो हानो, जाखांबायानो। बेखौ जोङो बार बुंनानैबो जोङो जोंनि माबाफोरखौ जोङो बुंबाय थानानैबो लाब गैला। जायखिजाया हुसियार थानांसिगोन लोगोफोर। जोंहाबो गथ' दं, फिसा दं,
सोरनिबा आखायाव मालाबा गालांफ्लांगोन गालांनायाथ' गालांनांगौ जायो सब समायथ' जोङो फिसाजों लोगोसे थाफाबाय थानो हाया बिसोरखौबो एखमबा हारसिंबो हगार हरनांगौ जायो गालांनांगौबो जायो एखमबा समाव लांफानो हायै बायदि जानानै फैयो अब्लाबो सेस्था खालामगोन गाव गावनि गथ'खौ मोजाङै लाखिनो बयबो सेस्था खालामबानो जाबाय आंबो सेस्था खालामगासिनो दं ओंखायनो माने साननाय फैदों आरो आंनावबो माने जोङो ससियेल मिडियायाव ओंखारनानै जोङो गावखौनो गाव बेस्थ' खालामनानै गथ'फोरनि जोङो नोजोर होनो हागोन ना हाला बेखौबो साननाय फैदों बेनि थाखायनो आङो भिडिअखौनो माने अनिस्सा गैयै बायदि जादों आरो मालायफोरनि भिडिअखौ नायनानैनो माने बोरैबा गोसोआव खमफिखांनाय बायदि मोननाय जादों ओंखायनो आं भिडिअखौनो लायाखै अब्लाबो आङो भिडिअखौ लाबोनो सेस्था खालामसै लोगोफोर नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायफिनदो आरो आंबो टाइम मोनबा नायखायो आं कमेन्ट हरनो हायाबाबो आङो लोगो बिमाफोरनि बयनि भिडिअखौबो आं नायनानै लाइक हरनाय जायो आरो लोगोफोर कमेन्टखौ आङो हरस्लाबनो हाया माने एखमबा समाव बोरैबा बानायबो फैयोना ओंखायनो लाइकखौल' हरनानै दोनहरो आरो आं लोगोफोर कमेन्ट हरैनि थाखाय नोंथांमोना साननो हागौ बियो जोंनि भिडिअखौ नाया आं कमेन्ट हराबाबो लाइकखौल' हरनानै दोनो लोगोफोर नोंसोरबो आंनि भिडिअखौ नायदो नायनानै मोनसे लाइक होलांबानो जाबाय आरो